आयदा सिं जानाय बिखा जानाय खर' जानाय मेगन जानाय हाथाफ्लालैया guys welcome back to my channel जाला सिं सानायानो जाला नै आंनि खामानिया माबा बनायगोन फंबाय इखो YouTube स्टुडिअ र' आं नोंसोरनो खिथिगासिनो दै YouTube स्टुडिअ जागोन बियो नै अबे नों थानाया यो YouTube स्टुडिअ जागोन बे मोनसे आरोना बे मोनसे YouTube स्टुडिअ जागोन बे मोनसेयाव बेनिफ्राय नैबे मोनसेयाव आलासिफोर हाबा दोनग्रा नैबेयाव बेयाव आलासिफोर हाबा दोनग्रा बे रुम मोनसेयाव ओमफ्राय नैबे माबा आलासिफोर ओंखाम जाहोग्रा किटचेन रुम बिदि जानो आरो न'आ बे खथाया आलासिफोर ओंखाम जाहोग्रा अ फंबाय अबे थानाय नों खथाया बेयो YouTube स्टुडिअ जागोन आंनि ओमफ्राय नैबे मोनसे जाबाय आलासिफोर दोनग्रा स' गाइस पुरा मा होनना बुङोलाय बेखौ साटारिं बहायजोब्बाय आङो मेंबाय बेयो मा जागोनलाय YouTube स्टुडिअ आरो नैबेयो आलासि थाग्राफोर बैयो आलासि ओंखाम जाग्राफोर मेंबाय आपुन मिस्ट्रि रे भाई आपुन मिस्ट्रि है सोरबाफोर न' लुनोबा लेंहरबानो जाबाय बै डिसक्रिपसनाव नाम्बारफोर होफ्लांनो हागौ आङो आरो नाम्बारफोर होफ्लाबा कमेन्ट खालामबानो जाबाय र' बै मुदलाला हाबो न' बानायबाय थादोंमोन दाखालियो नायहैनो आङो स' गाइस नोंथांमोना नुदोंना बै सायाव थानायखौ नुदोंना बिसोर गासिबो बावना मिस्ट्रि गोजा नुदों न'फोरखौ मादि बानायदों जा मोदला मोनसे बानायखायो ना फैसाखौ मालाय नांगौ बिसोरनो साला 500नि खमावनो मावखाया फाग्लासो थांनाय बोसोराव आंनि लेबारसोमोनब्रा बिसोर गासिबो बेनो 500नि गोजौ नांजोबगौ बिसोरनो साला फैसाखौ नुदो मादि मावदो र' खोन्थिनो आं नै नैबे सासेखौथ' दा बुंसै पेट्लाट्लान साला बोरैबा गोलैबा जा जोंना माबा कन्ट्रेक्टर दं नैला बिथाङा हेड कन्ट्रेक्टर सारा माहाय माबाफोर बुंगोन नामा हेय फाय खबरा मोजां ना बुवा न'आ जाजोब्बाय माथो दाखालि नुफैनाया बाब हायालाय नोंसोरखौबो मिस्ट्रिया माहानिमोनब्रा बेनोमोन नामा मिस्ट्रियालाय ए गखाय सयथिनोबो जालालै ए मिस्ट्रिया बेनो उरि बाबा र' न'खौ माहाय गोजाननिफ्राय खिथिनि आं उरि बाबा अ खामसालिखौसो बानायग्रोयो माथो नोंस्रा उल्था मेन न'खौसो बानायग्रोआ स' गाइस र' आं नोंथांमोननो खोन्थानि नै बेयाव जोंहा आनै सनाया न' लिरगासिनो दालमिया सिमेन्टजों होद फाग्ला दालमिया नङा लकेल सिमेन्टजों लकेल सिमेन्टजों न' लिरगासिनो नै लागावानै बोरैबा गोलैबाथाय सेसरै सयथिनोबो बर'दिन हायगासिनो जुबुलि हायगासिनो गोदान बोसोर हायगासिनो बिहामजोनि बोथिसेबो ओंखाम मोनजालाङाबा मा जानांगौ सेस ओइ जामाखौ माखौ नायनो होनो हाया ओइ मा खालामदों नोंलाय दे आनै मोजाङै लिर बिहामजोफोरखौथ' थाबनो लाबोसिगोन बायदि मोनबाय आं सोर सासेनो लाबोगोनथाय बै सासेनो लाबोगोन बायदि मोनदों आं बिहामजोखौ बै सासेनो बेनिनो सिगां लाबो नै बेनो खोमा मिस्ट्रिया सिनियाबो बर' रोंना रोङाथाय केमेरा नुबा बिदिनो जायो बिथाङा आरो बैथिं सासे दङ ओइ बियो इंलिश मेकारनिसो माबालै बियो इंलिश मेकारनि फल'वार आं इंलिश मेकार नङाथ' आनै आंनि चेनेलाव माबाफोर बुंनो नामा दे बुंदो आनै दे बुंदोलाय आनै बाबुनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम दे बुं दे आनै माबानि मा होनो क्रिसमासनि न' लिरदों दे बिनिफ्राय मा होनो आलासिफोर फैसोगोन नालाय बिहामजो आलासि नामा बिहामजो नङा सोरथ' मा होनो गुबुननि आलासि फैगोन खबर बार्ता होनांगौ नालाय नंगौ दे माबा आलासिया माथो आं खोनानाय बायदिबा गोदोर फिसालानि बिहामजोसो आलासियानो फैगोन होननाय खोनादों नंगौ नङा
हायथ'आ फिसाला गिदिराबो हाया नंगौ बे न' लिरनायखौ मा होनना बुङो लकेल सिमेन्टजों लिरनाय होनना बुङो ना दे नै आनैया एसां खस्थ'जों लिरबाय थायो बिहामजोबो गैया फिसालाफोर गिदिर गिदिर दंसोयो एसे माबा सिन्था खालामनांसिगौ माहाय सिन्था खालामदो आनै खुस्ला थांसै नामा थांसै नै सासे फैलायबाय नैबेबो बिसानियानो उन्दैसिन खांजोबनाय फिसाला बे स्कुलनिफ्राय फैबाय नै दाखालि बेखौनो दोगासिनोमोन थिंखौ नैबे बाटामफोरा नै पुरा माबानि गोजा नै बिथाङा थांसिगोन बाय बाय टाटा लाजि बियो केमेराखौ गियो सालाया लागाव आरो खेबसे खिथिबाव आरो खेबसे मोजाङै खिथि मोजां लागाव जाबाय दे नांथारगौ सकास बेनो नै लकेल सिमेन्टजों न' लिरगासिनो मा मादै मामोनलाय मादै जा मादै फैदों मादै जिराय हरथानसै हनसैब्रा मादै एसे सेल्फि लानोब्रा मोनसे ओइ माबा थांफिनबायसो नै थांबाय थांबाय मादै थांसै होनबा बाय बाय फंबाय बे न'आ कमप्लिट जाबानोसो गासिखौबो लिंहरजोबगोन ना सयथिनोबो अमा माथाम जाहोखागोनला सयथिनोबो बे न'आ प्रतिष्ठा ना दर अपेनिं होनो सास बैथिंबो अमा माथाम होगोन आं नैलाय बेनो जागोन जोंहा मेनेज खालामग्राया बिथाङानो मेनेजारा आंनिया स' गाइस मोजां ब्लगफोर लाबोनो हाथाराखै बे खामानिखौ मावनानै बै बिल्डिङा बेखौ बानायगासिनो आं गाव हारसिं बानायगासिनो बेलेग हाजिरा थाजिरा रावबो गैया स' बेफोर कमप्लिट जाजोब्बा नायनोसै माबायदि जायो भिडिअफोरा स' नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थादो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो आरो बेल आइकनखौबो थुदो आरो जेसेबां हायो शेयार खालामना होदो बियो बर'फोरनि नेचार मोना खामानि मावखांबाथाय सेन्टाराव आलु सब मालपुवा जाहैनायनि